थमास सांमाइ आरो पुर्णिमा सांमाइखौ अंशुमान बरा मुंनि सासे सुबुङा न'आव थानानै बुदों। बुनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय बिजेपि आनजाद दैदेनगिरि जेपि नाडा बिथां रिलिज जादोंमोन शिबसागराव, बे थाङाखैमोन। खुलुमबाय, नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। गोबां दैबाना लोगोफोर, दैबानानि थाखायनो आं भिडिअ लाबोनो हायाखैमोन। दैबाना माने अखा हादों आरोना, दैबानाथ' नङा, अखा हादों। गुवाहाटियाव दैबाना जाथ'वाखै दासिमाव। जेराव आं जायगायाव थायो बे जायगायाव गुवाहाटियाव दैबाना गैया आरो जोंनि खाथि खालानि जायगायावबो दैबाना गैया। नाथाय गोबां अखा हागासिनो दङ, बाहेरायाव ओंखारनो हाया। बेनिखायनो आङो भिडिअ बानायाखैमोन आरो माखासे अखा हानायनि थाखाय भिडिअ बानायनो बादोंमोन। दा जियानो जादोला जों गोबावनि उनाव दिनै फैलायबाय। दिनै जोङो मोनथाम मोनब्रै टपिकनि सायाव खोथा सावरायगोन। गिबि टपिकआनो जाहैबाय बेंगलराव आसामनि करिमगन्ज डिस्ट्रिक्टनि सासे सेंग्राया, जायनि मुङानो जाबाय राकेश दास। बे राकेश दासआ बेंगालुरुनि सूर्यानगराव कम्पानियाव खामानि मावोमोन आरो बे बेंगालुरुआव बुथारजादों। दा सोर बुथारखो ना हारसिंसो थैखो बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। नाथाय बेखौ बुथारदों होननानै पुलिसा सन्देह खालामदों। मानि थाखाय सन्देह खालामदों होनना बुङोबाथाय राकेश दासनि मोदोमाव जोखोम जानाय सिन गोजा दंमोन। नैबेनो जाबाय राकेश दास। बे राकेश दासखौ बुथारदों होननानै सन्देह खालामनाय जादों। दा बे जाथायनि सायाव बेंगालुरु पुलिसा नायबिजिरगासिनो दङ आरो बे राकेश दासआ करिमगन्ज डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बादारपुरनि थागिबि। अब्ला जों बेखौ सावरायखांबाय। अब्ला जों नैबे टपिकखौ सावरायगोन। बे टपिकआनो जाहैबाय एक्स एन डि आफादनि गोख्रों दैदेनगिरि बा गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि बिथां। बिथाङा दासान्दि नैबे काइलिपारानि जोबथेसालियाव दङ। जोबथेसालिथ' बुंजाला बियो, माने एक्सट्रा मोनसे गाव हारसिंनि थाखाय पार्सनेल जोबथेसालि बेहाय दङ। दा बिथांजों मैयाहाय बिथांनि अनजालि बिनानाव अनजालि दैमारिया मैयाहाय मोनसे फट' शेयार खालामदों फेसबुकाव। दा बे फट'आ गोबां सावरायजागासिनो दङ आरो बेहाय रन्जन दैमारि सारखौ गोबां दुखु दाहाजों दंब्लाबो मिनि खुसिखौ नुनो मोननाय जादों। माखासे फट'खौ नायबानो जाबाय नै। दा बे फट'खौ नुनानै गोबां मानसिफोरानो गाबनो ओंखारदों आरो गोबां मानसिफोरानो मोजां मोनदों। मानोना बिथांखौ गोबां सुबुंफोरा नायनो लुगैना दंमोन। दा बेनिखायनो बे फट'खौ मैयाहाय अनजालि दैमारि मेडामा बेखौ गावनि फेसबुक पेजनि गेजेराव फोसावदों। अब्ला जों दा जोबथारनायाव सावरायगोन आसाम बिजेपिनि रेलियाव जायबा जेपि नाडा, बिजेपि आनजाद दैदेनगिरि, मिरु बिजेपिनि दैदेनगिरि, बिथाङा फैदोंमोन शिबसागर डिस्ट्रिक्टआव आरो बे शिबसागर डिस्ट्रिक्टआव रिलि जादोंमोन। बे रेलियाव आसामनि बा शिबसागरनि सानै बिसि आरो फिसाय, जायबा बिसि आरो फिसाय बिथांमोना सामफ्रामबो दिन हाजिरा मावना जाग्रा, माने न'खर न'खर थांनानै दिन हाजिरा मावना जायो। बेबायदि मानसिखौ रेलियाव थाङिनि थाखाय सासे मानसि, जायनि मुङानो जाबाय अंशुमान बरा, बे अंशुमान बराया बिसोर सानै बिसि आरो फिसायनि न'आव थांनानै बिसोरखौ गाग्लोबदों, गाज्रि रोखोमै गाग्लोबदों, बुनानै गालांदों आरो बुखांनायनि उनाव बिसोर बिसि आरो फिसायखौ लांदों हस्पिटालाव, सिभिल हस्पिटालाव, जेरै जोंनि चिरां जिल्ला सिभिल हस्पिटाल, बाक्सा जिल्ला सिभिल हस्पिटाल, बेबायदिनो शिबसागर जिल्लानि सिभिल हस्पिटालाव बिसोर बिसि आरो फिसायखौ एडमिट खालामनांदों। फिसायनि मुङानो जाहैबाय थमास सांमाइ आरो बिसिनि मुङानो जाहैबाय पुर्णिमा सांमाइ। थमास सांमाइ आरो पुर्णिमा सांमाइखौ अंशुमान बरा मुंनि सासे सुबुङा न'आव थानानै बुदों। बुनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय बिजेपि आनजाद दैदेनगिरि जेपि नाडा बिथां रिलिज जादोंमोन शिबसागराव, बे थाङाखैमोन। अब्ला लोगोफोर, गोबां दैबाना जागासिनो दङ। दा सोर सोर गामियाव दैबाना जादों नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरदो। जों थाग्रा जायगायावबो जायाखै आरो जों गामियावबो जायाखै। जोंनियाव दैबाना जाखाया, नाथाय दैबाना जाबाथाय गोबां मालायनिखौ नुनानै भिडिअ नुनानै जों गोबां दुखु मोनो। जोंनि जायगायाव दैबाना जाफेराखै, बेनिखायनो जों गुबुननिखौ नुबाथाय गिखांनाय मोनो। दा जोंनि जायगायावथ' दैबाना जाखाया, जोंनि गामिया माने हाजो जायगा, माने हाजो खाथि आरोना, भुटान बर्डार खाथि, बेनिखायनो जोंनियाव दैबाना जाखाया। आरो लोगोसे नैबे आं थानाय जायगा गुवाहाटि, बेयाबो दैबाना जाया। जानो हागौ खावसे खावला जायगायाव, नाथाय जोंनि एरियायाव जों जाखिनियाव थादों बे जायगाया जाहैबाय खानापारा 6 माइल, बेखिनियाव बेहाय दैबाना जाया। अब्ला लोगोफोर, माखासे टपिकआ बेखिनियानोमोन। गोजोन्थों, एसेनोसै, जय बर' हारिनि।